हौवाफोरनाव बांसिन अन्थाइ जायोना हिनजावफोरनाव बांसिन अन्थाइ जायो? गल ब्लादाराव हिनजावफोरनाव बांसिन जायो। आरो मानो बांसिन जायो? हिनजावफ्रा हासुनायखौ हमथायो। मासे मोसौखौ नों जुदि बुङो, ओइ मोसौ दानो आं नोंनो 10 लाख होनोसै, एसे मिनिस्लु होनबा मोसौआ मा होनगोन? अम्बया। मासे मोसौआ अम्बनि हंला जेबो बुंनो हाया। बुंनो हागोन नामा? नों मासे मोसौ दामब्राखौ बुं, मासे मोसौ गायखौ बुं, मासे मोसौ दामब्रिखौ बुं, ओइ मोसौ दामब्रि, ओइ मोसौ दामब्रा, ओइ मोसौ गाय, एसे मिनिस्लु, एसे रंजा, बिदि बुं, बिदि बुं, एसे मिनिस्लु, एसे रंजा, आं दानो नों 10 लाख होगोन, एसे मिनिस्लुसाय होनबा मा बुंगोन मोसौआ? बिनि अनगा जुदि बुंनो हायोबा नोंसिनि खोथासै आरोखि। आंना गाज्रि जानो हागौ बुंनाया, नंगौ नाङा? मादै फिसाजो दंना गैयाथाय? ओरैसो होनदों। बेनि थाखायनो बयनावबो दुखु दं। बे दुखुनिनो संसार, मानोना बे सोरगो नङा, बे नरकसो। This is not heaven, this is hell. नंगौ नङा? थालिया। The world is full of problems, tensions, diseases. बे संसारा गासै प्रब्लेमजों बुंफबनाय, टेनसनजों बुंफबनाय, बेमारजों बुंफबनाय बे संसारा। आंना गाज्रि जानोसैलाय आरोखि बुंनाया। नंगौ नाङा? बेमार जायोना जाया मानसिफोरनाव? सोरनावबा किडनिनि बेमार, सोरनावबा लिभारनि, सोरनावबा अन्थाइनि, सोरनावबा गेस्ट्रिकनि, उदै थुखु थुखु मोननायनि, एपेन्डिक्स। The world is full of problems, tension, diseases. आंखौ जाम्बा सानदोंमोन आरोखि नोंसोरो नामा? आंखौ जाम्बा सानदोंमोन? आंबो BA फेलसो। ओंखायनो आं खावलायनो सानदों, प्रसादाव जे बुस्थुफोरखौ होयो, काजु बादाम, आपेल आंगुर, नासपति, किसमिस, खुसेर, गाखिर, नैबेफोरखौसो जों जानांगौ। जोंनि मेगना, गोसोआ ना बेदरावल' थाङो। नैबेयावनो जोंनाव एपेन्डिक्स जायो, अन्थाइ जायो किडनि, गल ब्लादाराव। हिनजावफोरनाव बांसिन जायो। आरो मानो बांसिन जायो? हिनजावफ्रा हासुनायखौ हमथायो। जुदि नैबे बाक्सा मसलपुर बरमानिफ्राय जुदि नागालेण्डसिम गाखोलांगोन ना गारि, बास बा ट्रेन, हिनजावफ्रा बेयाव हासुलांनाय नङा। हौवाफ्रा गैयाबाबो खनथाम हासुलांगोन। गोरोन्थि बुजिनाङा दे। डन्ट थिंक नेगेटिभ, आइ एम सेइं डाइरेक्टलि। हौवाफ्रा नागालेण्डसिम सहैनायाव गैयाब्लाबो खनथाम हासुलांगोन, हिनजावफ्रा थांनानैसो हासुहैगोन। दा नोंथांमोना सानदो, हौवाफोरनाव बांसिन अन्थाइ जायोना हिनजावफोरनाव बांसिन अन्थाइ जायो? जुदि हिनजावफोरनाव जायोबा बांसिन आखाइ खबदो। आंनाबा भुल जायो बुंब्ला। हिनजावफोरनाव गल ब्लादाराव अन्थाइ जायो, किडनियाव अन्थाइ जायो, आरो हिनजावफोरनावनो बांसिन गेस्ट्रिक जायो। मानो? हासुनायखौ हमथायो, दैया खम लोङो। मालाय आमेरिकानि मानसिफ्रा टयलेटनि दैखौबो पिउरिफाइड खालामनानै लोंफिनो। जुदि आमेरिकाननि लोगोफोर दंना गैया नोंसोर गुगोलाव सार्च खालाम। The American people purifies their toilet water also and drink. नोंसोरो फोथाय आं खोन्थाबाय आरोखि। आंनिखौथ' फोथायनाय नङा, जाम्बा मानसि, BA फेल नालाय आङो फोथायनाय नङा आरोखि मादै बेवाइफोर। आरो जुदि फिसाजोखौ हरनो गोसो जायोबा बुरिफोर जाबाय आरोखि। आमेरिकानि मानसिफ्रा बे टयलेटनि दैखौबो गोथार खालामो आरोखि। ओरैनो लोङा, डाइरेक्ट पिउरिफाइ खालामनानै बेखौ लोङो।
जुदि नंगौ नङा नोंसोरो सोंनानै नाय आरोखि आंना भुल जानो हागौ सानगोन नोंसोरो 12 मिनिट दंबा आंनि टाइमा टाइम इज मानि फैसायानो नङा समानो फैसा टाइम इज दा मानि समानो फैसा जाय स्टुडेन्टआ जाय फरायसाया समजों लोगोसे खारनो हाया बे बेखार जाबाय एम ए पास जायो ना PhD पास जायो ना MSc पास जायो ना M.Com पास जायो ना ग्रेजुवेट जायो बे स्टुडेन्ट फरायसाया जुदि टाइमजों खारनो हाया बे बेखार जाबाय There is no other way for success There is no shortcut way for success ओइ दैयाव सोमदोलै माइकआ आंना बुंब्ला भुल जायो जुदि भुल जादों नामा भुल जायाखैबा आखाइखौ जों बयबो साक्सेस जानोसो खामानिखौ मावो जेनेबा जों फरायदों माबा मोनसे जागोन साक्सेस जेनेबा बिमा बिफाफ्रा फोरोंदों फिसाखौ खस्थ' खालामनानै मानो फोरोंदों जेन' फिसाया साक्सेस मोनो जेन' गावसोरखौ मोजाङै उनाव नायनो हायो दानि हौवाफ्रा सेंग्राफ्राथ' बिमा बिफाखौ नायाना बिखुनजो बिजामादै बिहावखौसो नायो बे मोनसे भुल दानि सेंग्राफ्रा गावनि असे बिमा बिफाखौ नाया दे लिरनानै ला जेब्ला बिखुनजो गावनि हिनजावनि बिमा बिफाया लोमजायोना बिहाव बिखुनजोआ होमब्लासो आयै आफा बारा जाबायदां आयै बारा जाबायदां दे मुलिया जादों होनना मुलि दौहैलायो आरोखि बेटारियानो गैलामोन এনেকে হলে কি হবো আর মুখে অপমান করে দিব বেশ नंगौ नाङा आंखौसो असनमान खालामगोन बिदिबा 11:04 जाबाय टाइमा टाइम इज मानि फैसा समानो फैसा इक' ट्रेभेल बेस बेथ' एडजास्ट कर नङाब्ला तालिया आंखौ गाज्रि मोननो हागौ नोंथांमोना बेना एसे बारा अभार स्मार्ट गोरोंद्राय देखायनो नागिरो बिदि साननो हागौ आं बेयाव फैनानै फैसा लांनानैल' जानाय नङाथ' नंगौ नाङा इन्जयआ गाबोनबो जागोन दाहायबो जागोन सोरबा सासेया IAS जानांगोन सोरबा सासेया मास्टार जानांगोन गासिबो जाम्बा जाम्बि जानानै मा जानो नोङो IAS नि सिमां नुब्लासो सुकेदाराव फैगोन प्रफेसाराव फैगोन मास्टाराव फैगोन नंगौ नाङा ओंखायनो गिदिर गिदिर सिमां नुनांगौ जाय नोंखौ एक्सेप्ट खालामाखै बेखौ लाजि फोनांनांगौ तालिया जाय नोंखौ सैया जाय नोंखौ मुगैयो ओइ नों गरिबब्ला नोंनाव रावबो माहाजोन जाथि बंस'आ फैयालै जुदि नों साक्सेस जाबाय प्रफेसार जाबाय पार्मानेन्ट जब मोनबाय कन्ट्रेक्टर जाबाय थाखानि मानसि जाबाय नोंनाव आलासि जेब्ला आंना बारा जालायबाय नामा बुंनाया नों गरिबब्ला नोंनाव रावबो गैया जुदि नोङो थाखानि मानसि जाबाय नोंनाव आलासि जेब्ला ओइ आं नोंनि उमुकनि उमुक बिमानि उमुक बिफानि उमुक बिजामादैनि उमुक नोंदानि उमुक ओइ नोंनानावनि उमुक ओइ नोमाइनि उमुक हा What the hell गरिबब्ला गैया ओमफ्राय बे गरिबा साक्सेस जाबा ओइ नोमाइनि उमुक नोंब'नि उमुक नोंजामादैनि उमुक मा बेलाय जोंगारोलां सम सम ओंखायनो आङो डाइरेक्ट बुङो आलासि फैनायखौ आंनाव बन्द' खालामहोनो आइखौ आयाखै आंनाथ' बिफा गैला नालाय आइल' ओमफ्राय फिसाजो खांनाय दं हिनजाव गैयाबाबो फिसाजो खांदोंलां असे फिसाखौ बिसास गैला आजिखालि सोरबा बिहावनाव थायो सोरबा जानला मोनला बिजामादै लायो ओंखायनो
गुबुननि फिसाखौ खांनांगौ आंनिब्लासो नोंसिनिबा नङा नंगौ ना बारा जालायबाय आंना बुंनाया बारा जाखाय बाखोखब आरो आंखौ गाज्रि दामोनखा जै आंखौ गाज्रि मोनबाय सावनांबाय साबा एक्सिडेन्ट जाबाय आंखौ दुखु मोननानै थैबाय बिसोरो आंखौ जा मेगन सायोमोन आंखौ रायखोमाबाय थायोमोन साबा एक्सिडेन्ट जानानै थैबाय नाम खारिला जायगाबो बुंला आङो गान खनसिथाया बारा जाबाय साननो हागौ बिसोरो डायलगखौ जाय मानसिया गुबुनखौ मेगन सायो गुबुननि साक्सेसखौ मेगन सायो गुबुननि जौगानायखौ मेगन सायो गुबुननि मोजांखौ मेगन सायो बेनाव केन्सार रगनिफ्राय गाज्रिसिन बुस्थु दं नों जुदि मालायखौ मेगन साबायना मालायखौ गाज्रि मोनबाय मालायनि मोजांखौ मेगन साबाय बेखौ इसोरा डेमेज खालामबाय इसोरा भगबाना अबंलावरिया बिदिखौ नायनो हाया जाय मानसिया मालायनि मोजां साना बे थैनाया स्रासै ओंखायनो अरायबो मालायखौ गुबुनखौ हेफाजाब होनांगौ मालायनि मोजां साननांगौ मालायनि गाज्रिखौ रायलायनो नाङा गियानि मानसिफ्रा मालायनि गाज्रिखौ रायलाया गियानि मानसिफ्रा अरायबो मालायखौ हेफाजाब होनो सानो मालायखौ अननो सानो जाय मानसिया मालायनि गाज्रि मालायखौ मेगन सायो गाज्रि मोनो दुखु मोनो एसे एसेयावनो राग जोङो बे मूर्ख आक्रमण दा मिउजिक व्हाट इज द कीबोर्डिस्ट